मोनसेल' बाथ्रा बुंनो फैदों आं जास्ट बे पस्टआवहाय। सेंग्राफोर जाय जाय आंखौ बया बया गाज्रि गाज्रि बुंगासिनो, बिसोरनि बागै जास्ट सिम्पलिटि क्लियारिफिकेसन। आङो नाय, दिनैल' नङा आङो गुवाहाटियाव थानाया, 7 बोसोरनिफ्राय गुवाहाटियाव दं आङो। आरो बिनि सिगां 2 बोसोर आङो बाहेरायाव दंमोन हायद्राबादाव, 2.5 बोसोर हायद्राबादाव दंमोन आङो। ओमफ्राय 7 बोसोर जाबाय आं गुवाहाटियाव। दिनैल' नङा, आंसो मिथिगौ आं मा मा खामानि मावदों। जि दखानावनो थायाखै ना मायावनो थायाखै। आं फिसानिफ्राय स्टार्टिं खालामना आं बबे बबेयाव खामानि मावदों, नोंसोर मा मिथिनो? जानला मोनला मालायजों रुजुनानै आंखौ बुंबा जायाना बेवहाय। आं जिखि मावा जिखि मावा माया, आंखौ गासिबो देखायजोबनांगौ जरुरि नामा? नोंसोरो मासाव 12,000, 13,000, 15,000 फैसा मोनो, नोंसोर मा खालामजोबो होमबा? नोंसोर न'आव हरा? नोंसोर खामानि मावा? नोंसोर नांगौफोरखौ लाया? बेखौ आं सोंनो थांदों नामा मायाबा, नोंनि सेलारियाव अबाव थांजोबखो होननानै? थ' आंनि फैसा आं सेभिं खालामदों। आंसो आंनि बयफ्रेन्डनिफ्राय लानानै आं बेरायदों, नङाबा आं सोरनिफ्रायबो लानानै बेरायदों। आंनि मेटार, आंखौ बुंनानै लाब गैया बेवहाय। थ' नोंसोर गावबा गाव सोलि, मालायखौ इयाव आसि थुनानै मानो बुंनो? आं सोरनिबा माबा मेगनावहाय माबा दं होननानै आं एरख'नो थाङाखै ना बेवहाय। थ' मालायनि बागै आंखौ कम्पेयार खालामनानै बुंनांगौ लाब गैया। आरो सोरबा सोरबा हारसा हौवा बयफ्रेन्ड लादों, हारसा हिनजाव गार्लफ्रेन्ड लादों, बेखौ आं बुंनो थाङा। बिनि बिमा बिफा, बिनि न'खरनि मानसियानो जेबो प्रब्लेम गैयाबा आं थार्ड पार्सन बुंनो लागा सोर? आंलाय लोगोसो। जायखौ नुदों बेखौ सिदा बुं, आसि खेंख्रा खालामनानै आंखौ बुंनांगौनि दरखार गैया। एक्सुवेलि आंखौ डाइरेक्ट डाइरेक्ट बुंनाङा, जायखौ नुदों बेखौनो बुं। थार्ड पार्सन आंखौलाय, आं थार्ड पार्सनसो, आंखौ फैनानै बुंफैनांगौ मा दरखार बेयावलाय? आरो नेक्स्ट टाइम आंखौ बिदि बुंनाङा। मालायनि बागै बुंनो गोनांबा जायखौ नुदों बेखौ बुं, आंखौलाय मानो बुंनांगौ दरखार? जायखौ बुंनो गोसो बेखौ बुं ना। बेखाराव आंखौ बिदि माथा गरम खालामनाङा। आंखौलाय मानो बुंनांगौ दरखार? जाय जाय जादों बेखौ बुं। सोरबा सासे सेंग्राया हिनजाव गदाय लाना खारदों, सोरबा हिनजाव बुरिखौ लाना खारदों, नोंसोरखौ आं बेयाव रुजु रुजु बुंबा जागोन नामा बेवहाय? जायखौ नुदों बेखौल' बुं, जायखौ नुवाखै बेखौ बुंनाङा। जायखौ नुदों खोनादों बेखौ बुं, मालाय सुद्रायगोन। थार्ड पार्सन आं बुंनो लागा सोर आं बेयावहाय गियान होनो? थ' नोंसिनि गियान नोंसिनावनो ला, जाय जाय आंखौ बुंदों। थ' बाखिखिनि बाद दे। आंखौ आरो कम्पेयार खालामना बेफोरहाय जानला मोनला आं मोजां मोना बिदिखौहाय। आंसो मिथिगौ आंनि लाइफआव मा सोलिगासिनो।